Diamond English School उदालगुरि जों दिनै साइन्स मडेल आरो ड्रयिंनि मोनसे एग्जिबिशन बेयाव एरेन्ज खालामनाय जादों आरो बे एग्जिबिशनखौ एरेन्ज खालामनायनि थांखिया जाबाय जोंनि स्टुडेन्टसफोरनि जि टेलेन्ट जि क्रिएटिभिटी माइन्ड आरो जि इनोभेटिभ माइन्ड बेखौ संदाननाय गोबां स्टुडेन्ट दोङो बहुद टेलेन्ट गोनां खिन्थु माब्लाबा प्लेटफर्म मोनैनि कारणे बिसोरो बेबायदि टेलेन्टफोरखौ श' खालामनो हाया खिन्थु जों दिनै नुनो मोनबाय गोबां जोंनि स्टुडेन्टफोरा बेयाव मडेल्सफोर लाबोनानै गावनि आखिनाय पिक्सारफोरखौ लाबोनानै गावनि टेलेन्टफोरखौ श'केस खालामदों आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बे डायमन्ड इंलिश स्कुल उदालगुरिनि स्टुडेन्टनि अनगायैबो गुबुन गुबुन स्कुलनिफ्राय जोङो स्टुडेन्टफोरखौ हांख्रायनाय जादोंमोन बिथांमोनाबो फैबाय फैनानै आरो बेयाव अबजार्भार हिसाबै बिथांमोना फैदों आरो नायनानै बिथांमोना मोजां मोन्दों होननानै जोंनियाव फोरमायदों आरो बिदिनो गोबां मटिभेसनखौ मोन्दों होननानै जोंखौ मोन्दों आरो जोंनि स्टुडेन्टफोराबो बेबायदि मडेल्सफोरखौ बानायनानै आरो बेबायदि ड्रयिंफोरखौ बानायनानै मटिभेट जादों आरो जों आसा खालामदों बेबायदि साइन्स मडेल बा ड्रयिंफोर बानायनायनि गेजेरजों जोंनि स्टुडेन्टफोरा इयुनाव जि साइन्स बे साइन्सनि फारसे गोसो बोनाय बा गोसो होनाया थागोन आरो जों बेखौ आसा खालामदों आरो बिदिनो जों इयुनाव फारिलाइ लाबावगोन बेबायदि जोंनि स्टुडेन्टफोरनि टेलेन्टफोरखौ कालिबारफोरखौ जोङो संदाननो थाखाय बे जे साइन्स मडेल एग्जिबिशन आरो ड्रयिं एग्जिबिशन जुदिबा बियो कम्पिटिशन नङा एग्जिबिशन तथापि जोङो साबसिनखौ सायख'नो थाखाय थि खालामनाय जाबाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेबायदि जोङो प्राइज होनाय जागोन जोङो केश प्राइज होनाय जागोन आरो लोगोसे ट्रफि होनाय जागोन थेंक इउ भेरि माच खुलुमबाय गिबियावनो जोंनि डायमन्ड इंलिश स्कुल उदालगुरिनिफ्राय नोंथांमोननि बे मेडियानि गेजेरजों बयबो रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरनाय थाबाय दिनै जोङो बेवहाय जोंनि डायमन्ड इंलिश स्कुला जि साइन्स मडेल एग्जिबिशन आरो ड्रयिं एग्जिबिशन खुंफुंनाय जाबाय बे खुंफुंनायाव गोबां फरायसाफोरा माने थोजासे सम मोनैनि थाखाय जेसेबांखिनि गुवारै बेखेवनो हानांगौमोन गावनि रोंगौथिखौ बेखौ हास्लाबाखै बेनो जोंनि थाखाय सेथि आरो इयुननि खेबाव जों बेनिख्रुइ साबसिन खुंफुंनो जों नाजागोन आरो गोबां फरायसाफ्रा दायो बेखौ नुनानै गोबां एनकारेज मोनदों आरो गुबुन गुबुन फरायसालिनिफ्रायबो फोरोंगिरि आरो फरायसाफ्राबो बाहागो लाफैनानै बिसोरबो गोबां थुलुंगा मोनबाय आरो बिसोरबो गाव गावनि फरायसालियाव बेबायदिनो खुंफुंगोन होननानै बिथांमोना थिरांथा खालामदों जों बेवहाय ड्रयिंफोरखौ नायबिजिरनो थाखाय उदालगुरि आर्टिस्ट भिलेजनिफ्राय सानै नायबिजिरगिरि जों हांख्रायहरनाय जादोंमोन आरो साइन्स एग्जिबिशनखौ नायबिजिरनो थाखाय अक्जिलियाम कलेजनिफ्राय सासे लेक्सारार आरो टंलानिफ्राय सासे लेक्सारार जोङो नायबिजिरगिरि महरै जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो बिथांमोनाबो बे पदखेबखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना गथ'फोरनि जेफोर टेलेन्ट जेफोर एक्सप'ज खालामदों बेखौ नुनानै बिथांमोना जोबोद माने सोमोनांदों आरो गाहाम नांदों आरो जों आसा फारिदों जों बेबायदिनो गथ'फोरनि थाखोमानाय टेलेन्टफोरखौ जोङो दिहुननो जों बे खाबुखौ जों बेबायदि मोनसे मोजां प्लेटफर्म जों होबाय थानो हागोन जों बेखौनो नाजानानै जों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जाबाय Demonstrate this one.
Sida.